ओरैबायदि लासिंसिं सेंग्राया आरो सिख्लाजों लाना खारलायदों। सेंग्राया ओरैनो 12 बोसोर 10 बोसोर 15 बोसोर 13 बोसोर ओरैबायदि लासिंसिं सिख्ला लाना खारलायदों। हाबा जायाबाबो सिख्लायाबो आरो 10 बोसोर 12 बोसोर देरल' जेनेबा 12 बोसोर 13 बोसोर 14 बोसोर 15 बोसोर ओरैबायदि लासिंसिं सेंग्राजों खारलांदों। मा जागोन दानि उन्दै उन्दैफोरानो हाबा जायोना इमान लासिंसिं। ओइ बिमा बिफाफोर बे सिख्लाखौ उन्दै 10 बोसोर जेनेबा 10 बोसोर 11 बोसोर 12 बोसोर 13 बोसोर उन्दै बैसोफोर जेनेबा बैसो उन्दै बैसोफोरखौ हाबा होनो हादे 25 बोसोर बादे हाबा मोनगोन 8 बोसोर बादे हाबा मोनगोन। बे उन्दै बैसो 11 12 13 14 15 बैसो गोरलैफोरा हाबा मोना आरो सेंग्राफोराबो गोरलै बैसोआव हाबा मोना। उन्दै बैसो गोरलैयानो हाबा लायोना इमान लासिंसिं। आं बुंबाय बिमा बिफाफोर दानि उन्दै बैसो गोरलैफोरनो हाबा होनाङा। 25 बोसोर 30 बोसोरबा हाबा हो। आं लाजिनाय मोनदों। बेनिफ्राय इमान 15 बोसोर 15 इयार जेनेबा बैसोआ 15 इयार 14 इयार 13 इयार इमान उन्दैयावनो हाबा लादों इमान लासिंसिं। ओइ बिमा बिफाफोर बैसो गोरलैफोरनो हाबा होनाङा। आं बुंखाबाय इमान लासिंसिं। फरायनोबा मोजां फराय। आङो जेनेबा 20फोरावनो हाबा लादों जेनेबा 23 इयारावबा हाबा मोनगोन। 24 इयार बाबा बैसोआ जेनेबा 24 बाबो 23 बाबो 25 बाबो हाबा मोनगोन आरो 26 27 28 29 30 बाला हाबा मोनखागोन। बेखायसो बेबायदिखौ सिन्था खालामना ला। आं बुंखाबाय दा ओरैनो आं भिडिअखौ बारा गोबाव खालामला जागोन दे। नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामना हो आरो बिदिनो कमेन्टि लाबोबाय हागोन। जाय नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामना ला आरो शेयार खालामना हो आरो लाइक खालामना हो। माबायदि मोजां मोनदों कमेन्ट खालाम। बाय बाय।